बाइजालबारि थानानि ओसि जुगल त्रिपुरानि चाइटक मुंबाय पद्मबिल हातिओ रायजा सायातै तीर मोथंनाय दंमोनि थांनाय रक तै मोथंनाय रकनो आसुमसाखा गेरेबै रमजाखा खरकबा बरनि बिसिङाव खरकनि तीर मोथंनाय तै खरक दामखे तीर थंनाय खरकबानि मुं सुनील देबबर्मा प्रणय देबबर्मा तनु देबबर्मा लालचंद तै बरनि गामि पद्मबिल आमजायो बाइजालबारि थानानि ओसि जुगल त्रिपुरा कक्टमा थुंनायरनि बसकांगो साका बाइजालबारि थानानि बिसिङाव केबो तीर मोथंनि मांगला खनै ताबुक नायथाय तीर मोथंनाय गामि गामिओ वासि वाराक इंलाय पुलिया थंलायो अलखे मोखां समलायमानि अ रायजाराव सारा सारि न तरक तरक सागादे खरक बाबरक तामने बेगे रमजंमानि खरक बाबरक रमजंमान खायसिनि बाइजालबारि एरियाव तीन थानि खबर दङ विभिन्न जायगायाव संखला बाजार आमपुरा बाजार हाटकाटा बाजार पद्मबिल बाजाराव तीर मुथुंनाय बरक खबरमान दङनि तीन थानि खबर फायो जों सबसमायनो थाङै नायो बाजाराव जों रमिमेया बरनो जों सिनिया पुलिस रक थामा लगे लगे नों बरक खारि थांबायो माइया दिनैखे ताम खलायखिया दिनैखे आं आंनि स्टाफ रंनो विभिन्न जायगायाव सिविल ड्रेस बाय आं बरनो लागुबै तनखा जे मुथुंनायनो सिनिबै तना बागै इनखाय आंनि थानि खबर फायखिया आराय तीनटा रगाव खबर फायखिया जे सार जों आइडेन्टिफाइ खायखिया बिनि परे आं थांमा परे आं बरनो सिगनाल लिखा रम दै बे रम माने जों पद्मबिलो जों साक्सेस खाथिनि पद्मबिलो आरो कायसा सुनील देबबर्मा मुंगै ब आरो मुथुंगो बिनि दुकान ब आरो दङ ओमफ्राय जों जेफोर रम सुनील देबबर्मानि लगे तै मासा थंनाय जे थङै दंफोर जों बर खरंनिनो न रमखा बरनो रमा परे जों बरनो रां 7,420 टाका जों माखा बरनो जों रमै तु बुखारन दुजना इदे ते कैसा जागावा ओ गानागिनि न ओ बाजार न ते कैसा बरनो रम खासों प्रलय देबबर्मा नि बिन लगे तनु देबबर्मा दङ तै लालचंद जरा दङ अरब जों तीनजना रमखा बरनो रां जों जेफोर बरनो रमो जों बरनो रां 2140 टाका रां माखा टोटाल अरनि तीनजना आरो दुइजना टोटाल 5 जना जों बरनो एरेस्ट काइटु बुखा त्रिपुरा गैम्बलिं एक्ट नि ओंगोवै न तीर मुथुंनिनो जों बरनो रमै सिन थानावो दङताबो जों तेबो भबिष्यतआव आं जे नायमानि अ एरियाव तीर केबो मा थंगला जों तीर थंना बागै जों केबोनो जों सुजुग गैया जदिनो आंनि स्टाफ ड्रेस सुमै जों रमैया फिलिं थागांखाय जों सिविल ड्रेस आं जत बाजारावनो आं थेफायतनाय केबोनो अ जे ताबो आं सामानि आमपुरा छनखला बाजार पद्मबिल बाजार रतनपुर बाजार हाटकाटा बाजाराव जों गुटिखि बरक तीर मुथुं आंहाबो किसु नायनाय जों चेष्टा खालायनाय जों केबोनो फ्रियाव देहासै सानैसोनि मुं आंनि मुं इन्सपेक्टर जुगल त्रिपुरा ओसि बाइजालबारि PS हामबायसै